खुलुमबाय बयनिसिमबो गोदान भिडिअ दिनै खनसे नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायबावबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनै रिमजिम नाहरलाय दा जोङो दाख्लैहायबो अमाखौ हासुं सिङावहाय संदोंमोन हासुङा लाबोलाय नोंहा ओमफ्राय दाख्लै जों बिदि हासुङावहाय अमा संदोंमोन बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्राय दिनैहाय जोङो दिनै दाउ बयलार बियो ओमफ्राय दा दिनैहाय जोङो दाउखौ संनो नागिरदों ओमफ्राय अमानि टेस्टआथ' दाख्लै बिराद गोथाव जादों ओमफ्राय जों सान्दों दाउनियावथ' बिराद गोथाव जागोन ओंखायनो जों दिनै दाउनि ट्राइ खालामनो सान्दों हालदै संख्रि बेम्बु टिउब औवा हासुं बेनिफ्राय दाउ बियो नैबे जाहैबाय बानलु ओमफ्राय ओरै आखाइयाव ओरै दिसु सामब्राम गोजा सामब्राम गुफुर दङ दा जों बेखौ खेबसेनो लगायजोबसिगोन आरो बेयावहाय दे नेहा लगायजोबलाय जों बेखौ खेबसेनो जों संख्रिया दाख्लै बांद्रायदों दे संख्रिया एसेल' हो दा जों बेयावहाय दाउजों खेबसेनो ज' लगायजोबसिगोन बेखौ एसेल' हो दे बेसे बांद्रायगोन एसेल' हो एसेबाव पियासा बेखौ नैबे संख्रिखौ मोजां लगाय दे ओमफ्राय नै जोंना अरा रेडि जागासिनो ब्लां ब्लाखा ओमफ्राय ओरैथिं जाहैबाय नैबे जाहैबाय नार्जारि ड्रागन गार्डेना नै गामि सिंनि भिडिअखौ नोंथांमोना दाल' नुथ'सिगोन नभेम्बरनिफ्राय नुथ'नाय नंला बेनि थाखायनो जेसे एसे बेफोरबायदि भिडिअखौनो इन्जय खालामथ'दो माथो लगायनानै जाथावथाव नुखाजोब्बाय माथो ना लगायनानै जाथावथाव नुजोबखाबाय नै लगायजोब्बाय जोङो नेहा संनो रोंखायो ना दे सोदो बेयावहाय हासुङाव सोदो ओइ रिमजिमा मा जाखो बेरफुदेर जादों थालिर बिलाइखौ जों टाइट माथुबाय बेखौ जोङो थनजोब्बाय ओरै थनजोबसै ओमफ्राय थनजोबनानै ओरै बेयावहाय आराम सोनोसै सोदो ओमफ्राय जों बेहाय आराम सोनोसै नै गथ'फ्रानो रोंगौ सोरबा गथ'फोर नायदोंबा नै नुबाय दा ना नेहा बिसना स्कुल खुलिसिगोन आरो आंनाबो क्लास जाफिनसिगोन नभेम्बरनिफ्राय बिदि भिडिअ नुथ'नाय नंला जाबाय ना जाबाय या अरा सुदो लागाव दाख्लै अमा संनायावहाय बेसेबां गोबाव टाइम लायो होननानै बुंदोंमोन आं दाख्लै खोन्थानो मावदों ओमफ्राय बिनि टाइमा जाहैबाय माने बै माबानि सायाव दै बेदरनि सायाव ओमफ्राय अर बुरजा नांनायनि सायावहाय अर दोमो खामनायनि सायावहाय मेक्सिमाम बेयो माने 45 मिनिटनि गाहायाव मोनखाया आरो एसे गोबाव नांखागौ एकदम 1 घन्टासोबासो माने मोजां मोनहैजोबनो नागिरो ओमफ्राय बै आरो बाराद्राय हासुङा बोरैबाद्रायबा खामहैजोबनो नागिरो ओंखायनो माने अरखौ थाल लानांगौ आरो जायखिजाया थाब मोना 30 मिनिटथ' जाखाया 45 मिनिटनि गाहायाव मोननाय नङा बे ओमफ्राय दा जों बिदि खालामबाय बिदि रोहो खालामबा थाब हासुङा खामो ओंखायनो बेखौ माने अरा माने माबा नांगौ आरो अर माबा बिदि ब्लाबा एसे खामहैनो नागिरो खेबसेनो माने अर रोमो नांगौ ओरै मा होनोमोनलाय अरखि बुरजा नांगौ खामानियाथ' प्रसेसा सोलिगासिनो अर ब्लाव होगासिनो जोंनि ओमफ्राय अरखि बुरजा थाबाथाय थाब मोननो नागिरो ओमफ्राय अरखिया जोंना बुरजा गैया औवा बनसै एसे टाइम लागोन दा जोंना लोगोफोरलाय मोनसै दा मोना जाबाय खोमसि जालायलांबाय दा मोना गुना जाथारबायलै दा मोना गुना जानानै दा मोनसैबो नै खोमसिखौनो दिगदार जाथारबायना दिगदार जाथारबाय दा जोंना मोनसिगोनानो ओरै नायनो हागोन मोनबाय नोंथांबो
बरिया गोथाव मोनामदों माथो ना दै होआबासो गोथावसिन जायो खोमालै आइयै हालदै मोनामलायबाय मोनबाय हाबाब एसे गोथाव मोनोमोनलै गोथाव मोदोमखाबाय रायज्लायबायलै मोना मोनथारलै माथो गुदुं नङाबा जायो बरिया जाबाय दे गेजेरावलानो पनिर थांबाय थांखाबायलै आइ होबाय आरो दंबावोगोनदां माखासे थायोबोलै नालाय सिङाव गैलाना दाखालि होनबाय थादों लखबहरबावलाय मोजाङै ओरै दासोब्रा ओइ दासोनोबो जाया इले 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 बरियालै बरिया साइज जोंना मोनबाय मेन बुस्थुआ खोमसि खोमला जाबायना औलै खोमसि खोमला जाथारबाय नै मोननायाथ' मोनबायमोन नै मोननायाथ' मोनबायलै खोमसि खोमला दा लोगोफोर खोमसि खोमला जाथारबायलै खायसे गियाखैलै नङाबा गिनायानो मा जागौमोन मालायबा जानोसै जादो आंनि सासे मानसि दन जादो जादो गैया बेयाव माखौ गोथाव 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 नोंजोंबो नामलाय गोथाव जादो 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 dan dia dulu lah kalau hal ini mana. Mungkin Cina bawa bagus terus dia benar.